तो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ गासिखौबो नैबे जावलिया मिउजिक प्रडाक्शन चेनेलाव बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर नैबे चेनेला भिडिअ हगारिया मथा मथि बोसोरसेयानो जाबाय बोसोरसेयानो बारबाय स' बेखायनो ओरैनो दोनबाय थास्लायस्लाय दिनैनिफ्राय भिडिअखौनो होबाय थानोसै होननानै नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनाय जाबाय माने ब्लगबाबो जिबाबो भिडिअ होबाय थानाय जासिगोन आरो नैबे चेनेलाव स' नोंथांमोनखौ गासिखौबो सापर्ट खालामनो थाखाय खावलायहरनाय थाबाय स' दिनैनिफ्राय भिडिअ होबाय थानाय जासिगोन आरो ना स' नोंथांमोना गासिबो नायबानो जाबाय लोगोफोर आं नै दायो बारियाव दंफैयो नै बारियाव हाग्रा जाना दङ बेखौनो एसे एवस्रांनो बा दानस्रांनो होननानै फैदों स' नोंथांमोननो देखायगोन ओरैबायदि हाग्रा जानानै दङ नै नायनो हागोन नोंथांमोना थ' नै लोगोफोर आनारस थायदों आरो ना रैमालि आनारस थायना दङ नै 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 थाइनै थाइथाम मेरला दङ आरो ना ओमफ्राय हाग्रा जाजोब्बाय नै बेयावबो दङ नै हाग्रा जाजोबथारबाय बारिया स' बेखौनो एसे जि हायो साफा खालामनो होननानै फैदों आरो ना आङो बारियाव नै नायनो हागोन आनारसफोरा थाइदों आरो ना नै नै ओमफ्राय नै इथिं दङ नारें लेबु खाजि दं नै मेरला दं खाजिया नै नायनो हागोन स' बेखौनो साफा खालामनो होननानै बारियाव फैनाय जादों लोगोसे नोंथांमोननोबो शेयार खालामनो नै नायनो हागोन आनारसफोरा थाइसाबदों आरो ना दंसाबो मेरलानो आनारसआ ओमफ्राय गयाबो नै देरहांबाय आरो बोसोरसे बा मानि उनाव थायसिगोन आरो ना बेफोरो नै आं दायो सेखा गंगायल' लाबाय थ' मा होनो नोंथांमोना जोंनियाव बेखौ सेखा गंगायल' होनो आरो ना जोंनि गामियाव स' बेखायनो सेखा गंगायल' होनबाय नोंथांमोननियाव मा होनो खोथा हरबानो जाबाय कमेन्टआव ओमफ्राय आङो नै दायो साफा खालामनो होलांसै ओरैबायदि सान्दुं गोसा उपाय गैया सान्दुं गोसायाव मावबासो गोलोमदै गबासो दैया एसे फेट थायोथ' स' बेखायनो सान्दुं गोसाबाबो जि हायो एसे दानसै आरो ना थ' लोगोफोर नै नोंथांमोना नुखादों जानांगौ ओरैबायदि हाग्रा जाना दंमोन आरो ना जोंहानि बारिया स' बेखौनो आं एसे दानस्रांनि होननानै दिनै ओंखारबाय दाननो नै दायो आङो दानगासिनो माने बेसेबांथो ओरैनो थाबाय थानो नङा होमबा ओरैनो थास्लायस्लाय मोनसे मोननै फिसा बेनला खामानिफोरखौ मावनो हानायफोरखौ मावनांगौ जाहाथे बिमा बिफायाबो एसे सहाय मोनो स' बेखायनो आंबो मावबाय आरो ना सान्दुं गोसाबाबो लोगोफोर नै नारें फिथाइया हा मानि थायना दं आरो ना स' लोगोफोर न'आव ओरैनो थाबाय थायोब्ला बा नोंथांमोनाबो ओरैनो दङब्ला एसे एनै खामानि मावनानै बिमा बिफाखौ एसे हेल्प होनांगौ आरो ना जाहाथे बिसोरबो एसे सहाय मोनो स' बेखायनो आंबो ओरैनोसो दंबाय थाखायोमोन दासान्दि माने आंबो ओरैनोसो थाबाय थाखायो सानाव स' बेखायनो आङो दानस्रायबाय आरो ना जि हायो दानबाय लोगोफोर गरम दाननायखौ खिथिबाय थायासै आरो ना लाबाय थायासै गरमखाय दानसाबबाय दाननायालाय ओमफ्राय बहुद दंबावो हाजोबासै दिनैनि थाखाय जाथ'बाय जानो जोजोब्बाय आरो ना आथिङा माबा ओइ आनारस बिलाइफोरा थुजोबोना स' बेनो जोबजोब्बाय ओमफ्राय गाबोनफोर दानलायनोसै दिनै बेखिनिखौनो दानथ'बाय हाग्रा दानखांनानै मा जागोन मा थागोन मोनबाय लोगोफोर स' नै थाइजौखौनो जाना होनसै थाइसे बरियानो फानलौ संख्रि लागायनानै नै बारा गैलानो थाइजौआ आमथिंसुवायानो मोनफैस्लाबासै जोबफ्रामजोब्बायानो नै गैलानो सायाव गाखोना दङ ओमफ्राय आंनि खाथियावनो नै खुगा खाथियावनो दं फिथाइफोरा नै नै बरिया स्लिम ओमफ्राय नै थाइसेबाव माखौ लागोन जादों आङो स' थाइसेयानो जि गिदिर नै थाइसेखौनो लानोसै बेखौनो थेंसायावसो गाखोदों नै खर' खाग्रा गाबोबाय स' नै लोगोफोर नायनो हागोन थाइसेयानो ओरैबायदि गिदिरखा अहाखायो हारसिं जाबाथाय थाइसेखौनो लेबनोसै जानोसै फानलु संख्रि लाखाबाय ओरैबायदि हिट जागोन आरो ना आधा केजिसो जागोन थाइसेयानो
गोदैबो गोदै ओमफ्राय खैस्रोम दैस्रोमबो दङ आरोना ओरैबायदि मोजां नांजानो रोसि गोनां गान्दार रोसि दङ आरोना थाइजौआ मिसाखौलाय मा बुंनो थगायाखै आं नोंथांमोना मोनजाफेरबा मिथिगोन आरोना ओरैबायदि रोसि गोनां गोदै खैस्रोम स्रोम जि मोजां जानो हाय होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ थाइजौ जायै जायैनो दोनथ'नोसै माने नैबे जावलिया मिउजिक प्रडाक्सनाव भिडिअ होया बिराद गोबाव जाबायमोन स' बेखायनो भिडिअ होथाराखैमोन ओरैनो गारना दोननाय जादोंमोन स' दिनैनिफ्राय बुंनोसै कन्टिनिउ नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय बयबो नायबानो जाबाय आरो गावजों गाव बर'जों बर' साबस्क्राइब खालामलायबानो जाबाय शेयार खालामलायबानो जाबाय नोंथांमोनाबो सोरबा इउटुब चेनेल दंबा आंबो साबस्क्राइब खालामगोन शेयार खालामनो हागोन आंनिखौ खालामनो हाबानो जाबाय जों बर' बिदि सापर्ट खालामलायबासो जोंनि चेनेला देरगोन आरोना गुबुन जाथिफ्राथ' खालामखाया स' बेखायनो बर' खालामलायबानो जाबाय नों खुलिदोंबा नोंबो बुंहर आं सापर्ट खालामगोन ओमफ्राय आंखौबो नोंबो सापर्ट खालामबानो जाबाय स' बिदिनो सोलिलायबाय थाबानो जाबाय आरोना बर'जों बर' गावजों गाव एनाजिनि जानानै लाब गैया होमबा गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरोना नेक्स्ट मोनसे भिडिअ लानानै फैलायगोन थाबैनो स' नोंथांमोना नेना थाथ'बानो जाबाय आलु बाय गोलोमजोब्बाय ने ओरैबायदि आलु गोसामोन आरोना फानलुआ